लोगोफोर हर थौलायलायबाय आरोना हरनि 10ता जासिगोन आरोना बानाय दिनैसो नै सानथाम लाबाय सानै मानसिजों दा फाइनाल लुकखौ दिन्थिनोसै हरनि समावसो इसेबां मोजां नुला आरोना दायो सानावबासो मोजां नुगौमोन जायखिजाया नै बेबायदि बानायलाबायबाय उनथिं दिन्थिनि र' नै लोगोफोर बेबायदि खालामबाय आरोना देलाय लांनायखौ 나 인시얼 시작도 이렇게 어커 이거 집밥 얘나 얘나 집에서 오면 사오 나고 제로 동화문데 이거 다 ơi, chiêu này nữa nào